मा बुंनाय जाखो बेयो? हेलौ लोगोफोर, हाय नोंथांमोनखौ आंनि लेंगुवेज मगर ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। लोगोसे आंनि साफ्रोम नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दायो जोंहा नै अखा बोथोर, दा जों मोनसे ओरैनो सानैजों माने एसे चेलेन्ज भिडिअ लाबोनो नागिरदों आरो ना, माने बाथ्रा फावजों आं माने रायज्लायनो मोना आरो बेयाव ना, आं जेरै सोंगोन बे ओरै फिननांगोन आरो बियो, आरो बेबो सोंगोन आंखौ, आंबो फिननांगोन आरो बिनि फारसे बे मा बुङो मा बुङा बेखौ आरो ना। दे लोगोफोर बिदिबा नायलांबाय था, भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जानो हागौ दिनैनिया। दायो स्टार्ट खालामनोसै नामा? दा लोगोफोरनि फारसे नों सिगाङाव मा बुंनो सानदों दे बुंदो। मालाय माथो बुंबावनो रा, नोंथ' हाखानाय नङा आंजों। आं हायालै, आं हागोन जेनखानाय, जानो? आं जेनखानायसोलै। दा केमेरामेन सासे नांगौमोन ना, केमेरामेनाथ' बाथ्रा फावजोंसो नोगोद अखा लोगोफोर नाय, नोगोद अखा हादों, सेस अखायानो अखा दाबो गाराखै। बिदिबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। आंनोथ' फंसे खोथा सोंनोसै, नों हागोन ना हाया? मा खोथा जाखोलै बिबा? हागोन नङानो, मा खोथा नङा, हाथारनांगोन नोङो, मोनसेबाबो हाथारनांगोन। नायनोसै हानाय हायो ना हाया, सोंग्रोबासो मोनथिसिगोन नालाय। दा लोगोफोर आं बेखौ सोंनोसै आरो ना, हागोन ना हाया बियो, नायथारनि रलाय। मिनिना दै, मिनिगोन नामा? मिनिनायाथ' मिनिफ्लांनो हाखागौ। आं सोंसै दे, मा बुंनाय जाखो बेयो? बिराद इजि कुइसन दै, बिराद इजि दे। ओंखाम जादोंना जायाखै होनना सोंदों आरो ना। मोजाङै आं जेरै सोंदों बिदि बुंब्रा, आन्दाजजों बुंबा जायाना। दे मा बुंनाय जाखो दे बुं। दे बुं दे। बुंनांगौआथ' बुंदो। दे बुंलाय, हागोन ना हाला नोंलाय? बारा सम गैया, आरो 5 सेकेन्ड 10 सेकेन्डनि गेजेराव फिननाय नांगौ, आरो बेबो खनथामनि बारा नोंथ' बुंदो। ओमफ्राय मा होननाय जाखो? माने ओंखाम जाबाय नामा होनना सोंदों आरो ना। मा होननानै सोंदों आङो दे बुं। दे मा होननानै सोंदोंमोन आं दे, नै खनसेल' लास्ट दै। दे हाला जालालै आरो मिनिनोसो ओंखारबाय थाबाय आरो। नोंखौलाय सोंखादों आङो, ओंखाम जानाय जायगाखौ सोंदों, खिन्थु माबोरै सोंदों माने बे मा जाखो? नों ओंखाम जाबाय बिदि आरो, बे नों जाहैबाय नालाय आं सोंनाया, नों ओंखाम जाबाय बिदि सोंदों आरो। नों ओंखाम जाबायना जायाखै बेखौ सोंदों होननानै बुंबा जायाना, नों डाइरेक्ट बुंनांगोन ना मा लोगोफोर देलाय, बिनि सोंनाया जाजोबदों नामा? जाजोबाखै। इमान इजि कुइसन सोंदों आं नोंखौ। ओंखारानो जाया, मानो अफारिसो मिनिफ्लाङोलाय आङो। दे आंखौ सोंदो दे, आंखौ सोंदो दे। दे फावजोंसो आरो ना, फाव खालामनांगोन। दे सोंदो। कुइसनखौ नागिरना मोनला नामा नोङो? जालालै आंनो। आं सालायनो रोङालै। समा बेसेबां जाखो होनना सोंदो आरो ना, टाइमा खैथा जाखो होनना, बेसेबां जाखो होननानै। बुजिदों। आंथ' समखौथ' खिन्थानो हायाना, खारन नों सोंनायखौसो आङो खिन्थाना होनांगोन नालाय, नों बिदि सोंदों होननानै। जादों जायाखै? जादों। हाबाय दा लोगोफोर, हाबाय। आरो मोनसे खोथा सोंबावनोसै आङो। नोंहा मोजां मोननाय दङ ना गैया? जायाखै। आं बिदि सोङाखै। ओरै मानेथ' आं सोंनाया हिनजावाथ हाला खिथानोसै आं। ओरैयाथ' हिनजावसो जाहैबाय नालाय। आं बिदि सोङाखै। जेनेबा आं बेखौनो सोंबावनोसै आरो ना, बेलेग माबाजों। नोंहा मोजां मोननाय दङ ना गैया? मा जाखो? नोंहा मोजां मोननाया सोर होनना सोंदों नोंखौ। नोंहा
नोंनि मोजां मोननाया सोर होनना सोंदो आरोना आं नोंखौ होद आन्दायजोब्बायलै आङो एक्सुवेलि नोंनि बुंनायाबो थिगानो बेबायदि नोंनि हिन्जावा बहा होनना सोंबाबो बिदियानो जाहैखायो नालाय बाथ्राखौ ना जानायखौनो लाबाय दे 50% जानाय लाबाय दे 50% आरो दे नेक्स्ट दे नों सोंलायदो मा सोंनोलै आं बेफोरबायदि बारा एक्सपिरियेन्स गैयाना थेवबो नों बुंब्रा दे नों हानायखिनिखौ नै लोगो बेखौनो खालामनो हाला बियो आंखौ है आं बाबायलै आं रोंलालै दे आच्छा एबार ओमफ्राय लास्ट कुइसन आरो ना हाबा हाबाय हायाबा गैया जेननायावनो थांखाबाय आङो ओमफ्राय मोनसे कुइसन दंबावो दे लास्ट कुइसन सोंनोसै एबार दे लोगोफोर इजि कुइसन सोंदों बियो आंखौ आंनि इजिखौनो सोंखादों आंनि बे लंपेन्टआ बेसां लानाय ने सोंदों ना आंथ' इजिखौनो सोंखादों रा हायोबा गोरा सोंबाव गोराबो सोंला माने जादोंना जायाखै जादों आं माने लास्ट कुइसन होनना बुंदों नालाय दे आरो नोंखौ मोनसे खोथा सोंलायनोसै दै आंथ' हाजोब्बायलै नोंथ' हाथाराना हायो हानाया र' आं नोंनो सोंनि नै नाय माने नोंनि न'आ बहा राइट थेंक इउ दासो हादों नोङो दासो खनसे हादों लोगोफोर आंथ' हाजोबदोंना लोगोफोर ना केन्सेल जाबाय दे जेननाय लाबायलै सोंनायाथ' इजिखौ इजियासो गोसोआव फैलै गोराथ' फैखाया माने बेफोरबायदि बारा एक्सपिरियेन्स गैयाना गैया आरो गोराखौ बोरै फोरमायना सोंगोन आच्छा नों खनसे सोंबावलाय दे खनसे सोंबाव नों ओंखाम जादोंना जायाखै जादों बिदिनो एबारे लोगो बारायखै आरो बेलेग खोथा सोंनोसै दे आङो बुजिना बुजिया दै दे नोङो आंनि फैसा लानाया 10,000खौनो होनबाय जेनेबा 10 नालाय बियो 10,000 लानाया बोरो होनना बुंदो आरो ना बेखौ सोंदों आरो खनसे सोंनो नङा खनसे सोंबाय आं माने बियो ओरै मोनसेल' दा नोङो आंनि फैसा बेसेबां लानाया जेनेबा आखाइजों बुंबाय बेखौ बेसेबां लानाया हर होनना बुंदो आरो ना 10 थाखाबो जायो माने बेखौ माने जेबो बुंनो हाला नालाय आखाइजों फाव बुंबाय हाबायलै खनसेनो बुजिबाय दालाय हागोन हाला नोंलाय आंजोंलाय हालालै हालाने लोगोफोरलाय हालानो आं केलेन्डार लाबायलै थ' बिदिबा लोगोफोर बे जेनबायलै ने गोथाङै गोथां जेनबाय आंजों ने नोंथांमोनाबो नुबाय जानांगौना सोर जेनाखो सोर जेनखो नैबे जा बिथाङा अरभाय दै अरभाय बेहा इउटुब चेनेल दङ दिनै लोगो मोननानै बेजों एसे कुइसन खालामलायबाय आरो ना नै जोंहा बिराद हेन्डसाम नै खानाया जि बरिया कालार गोनांलाय बापरे बाप आंना गैया खिन्थु नै कालाराबो गैया दा बिदिबा लोगोफोर नैबे अरभायनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदै बेहाबो चेनेल दायो दङ एसे सापर्ट खालामना होदो थाबैनो माने बेखौबो 1K खालामना होदो आरो ना आंखौ जेरैबायदि अनदोंमोन जेरैबायदि सापर्ट खालामदोंमोन थिग बेबायदिनो बेखौबो खालामदो मानो होनबोला जोंनि गोदान बर' इउटिउबारफोरखौ थुलुंगा होनांगौ आरो ना आरो फारसेथिं जोंहा नै फंबाया नै बेनो दा बिदि भाइ गामसा गानना जेबो नङा बर'निसो दा नैबे बिथाङाबो बिदि भाइ थाबैनो 1K जाथारसिगोन बेयाबो आरो नोंथांमोना जुदि बेखौ अनोबा बावैनो जानांगौ दायो 1K थाबैनो सापर्ट खालामना होदो लोगोफोर आंनि चेनेला जाहैबाय बिदि भाइ 08 ब्लग आरोना बिदि भाइ 08 ब्लग जागोन दे नोंनि चेनेलखौ आङो टाइटेल आरो डिसक्रिपसनाव होगोन दै नोंनि चेनेलनि लिंकखौ दा लोगोफोरा बेयावनो थांनानै जुदि चेनेलनि नामखौ जुदिबा नागिरना मोनाखैबा मोनगोन नागिरनानै थेवबो माने बे आंनि टाइटेल आरो डिसक्रिपसनाव होनाय लिंकखौ थुबानो जा भाइनि चेनेलनि लिंकखौ मोनगोन आरो ना थाबैनो थांनानै साबसक्राइब खालामना हो थाबैनो 1K खालामना हो आरो नैबे जोंहा नै अरभाया बेबो बिथांनिखौबो
गासिबो खालामजोबना होनांगौ लोगोफोरा अननानै खालामना हो लोगोफोर आरो नै आं बहा दंफैयो नै जोंहा गेदेर एसे नायलाय हेन्डसामथार हिन्जाव लायाखै दै खिन्थु बाजै लाबोना होनांसिगोन नोंनो लागोन ना लाया फैगोन बोसोराव दे जागोन दे आरो सोरबाफोर फसायनाय दंबा फैबानो जाबाय नै देखायखाबाय मानसिखौ सोरबाफोर फसायोब्ला आरो नै आं नायनानै हरनाय जागोन ओइ साबसक्राइबारफोरानो थाब थाब नै बोरै नुदों फसायदोंना फसायाखै औ बिराद मावथि दे जोंहा आदाया बिराद मावथि दा आंनि साबसक्राइबारफोरा सोरबा हाबा जायो दंबाला कमेन्ट बक्सआव हरदो जल्दि कमेन्टआव हरदो कमेन्टआव खोन्थाहर आरो नै जा बेटाफोरा नै ओइ बेटा नैबे जाहैबाय जोंहा आं दायो नैबेयाव दंफैयो हा जोंहा आयंनि न'आव दंफैयो आरोना अखा हानायखाय फैदों आं दसे ओरैनो हाबनो फैदों आरो ओमफ्राय बेयाव माने अखा हाबाय बेयाव दसे थाबाय नायफैबाय आरोना गोबाव जाबायमोन फैया जोंहा फादारनि बिदानि न'खर आरो बेयो आरो नैसोर फिसाला नैबे जा गेदेर आरो बिदि भाइया फंबाय जाहैबाय आंनि बैसोआव उन्दै जाहैबाय आरो नैबे नै बिसोरो बेनो देरसिन फिसालानि डेन्जार नुखायो आयौ मैदेर बायदि जागोन नामा नोंलाय आरो नै नोंहालाय मा लोमजादों नामा हा सोरानिमोनलाय मा नामलाय बाबानि नामा बुंलाय हा अ दन्देस्वर अ फै खाथियाव फै नायनो लोगोफोर आच्छा मिउ मा नाम होनदों नोंनिया मा नाम नेरसोन दैमारि बाबानि नामालाय दन्देस्वर दैमारि आरो मामानि नामालाय नमिता दैमारि बाबाया बहा थांदो बाबाया नाफानि दं आयु ना मोनजाबाय थायो खोमा नोंहासो मालाय मोनजाबाय थायो ना मोनजाबाय थायो अ दे बिदिबा लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला दा बेनोमोन दिनैनि बे ब्लगा जोंनिया अखा बोथोर बहाथो थांनो नङा होमबा बानायनोबो हाया अखा ब्लग बानायनो हाया बा ब्लगनि मिथिखायो लोगोफोरा अखा बोथोराव मा जायो मा जाया लोमजालाबायबा मा जागोन बेनोथ' औ आरो ओमफ्राय मोनसे खोथा मबाइला सिनानै गाज्रि जाबाथाय गैला बायनोबो मानो होनबा जों दासो नै जाखांदोंना फिसा इउटुबार अकसमात बायनो होनबाबो बायनो हाब्रबा थाखा गैया फैसा गैया हाथायाव दे बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ जायफोरा नायदों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइबथ' खालामथारनांगोन नङा होमबा अननानै खालामना होबानो जाबाय गावजों गावलाय नाथाय भिडिअखौ मोजां मोनाखैबालाय साबस्क्राइब खालामलायनो गोनां गैया दे नोंथांमोननि गोसो माने भिडिअखौ मोजां मोनबासो साबस्क्राइब खालामगोन नङा होमबा भिडिअआ जुदि मोजां जायाखैबा बोरै साबस्क्राइब खालामनो थेवबो मोजां मोनदोंबा अननानै ओरैनो गारनानै गालांनो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय बोरै जादों बोरै जायाखै जों उनावहा नेक्स्ट लेभेलाव जों बिनिख्रुइ साबसिन मोजां लाबोनो सानगोन नाजागोन आरो ना नाजागोन बेनोमोन जोंनि दिनैनि बे सुंद' माने सोंनाय फिननाय ओरैनो ओपेनिं अर भाइजों आंजों माने बिदि सोंनाय फिननाय मोनसे भिडिअ लाबाय आरो ना दिनै फार्स्ट टाइम बेबायदि भिडिअ लाबोनाया दा लोगोफोर बिदिबा भिडिअखौ बिदियाव दोनथ'नोसै थेंक इउ बाय लाभ इउ अल बाय उनाव लोगो मोनफिनगोन थाबैनो लोगोफोर नेनानै थाबानो जाबाय